बे साननैनि गेजेराव बिटिआर ओनसोलाव राजखान्थिनि मोनसे गुलाय-गुजाय थासारिया सोलिगासिनो। गुबै आयदाया बेनो हाग्रामा महिलारिया बिपिएफखौ नागारनानै बिजेपिआव थांमारसिगोन नामा? बेनिनो दासान्दि बिटिआर ओनसोलाव राजखान्थिगिरिफोरनि सावरायनाया गोख्रै सोलिगासिनो। दिनैबो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि रबिराम नार्जारिया हाग्रामा महिलारिनि बिजेपिआव थांगोन थाङा बिनि सायाव खुगा बेखेवजेनदों। एमएलए रबिराम नार्जारिया बुंदों हाग्रामा महिलारिया बिपिएफखौ नागारनानै माब्लाबाबो बिजेपिआव थाङा। बबेखानि खौरां बिजोङाव गोसारनाय बाथ्राफोरखौ नेवसिगारनानै बिथां नार्जारिया गावनि बिबुंथियाव दोलोआ गोख्रों जानानैसो बिटिआरआव सरकार दाफिनगोन होननानै दाबि खालामबावदों। बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारिनि लानाय एक्सक्लुसिभआव माखासे गोनां बाथ्राफोरखौबो बुंथिदों। आङो सिद्दा सिद्दियैनो मोनसे खोथाखौ स्पष्ट भाबै बुंगोन। हाग्रामा महिलारि देबआ ओरैनो साधारन सासे राजनितिक नेता नङा। बिथाङा राजनैतिक दलाव फैनानै बिटिसि ओनसोलखौ सासन खालामनायनि सिगां सासे संग्रामि नेतामोन, बिएलटिनि चेयारमेनमोन। आरो बे समनिफ्रायनो जागायजेननानै 17 बोसोरसिम बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बिटिसि ओनसोलाव राजनैतिक नेता हिसाबै जे मोनसे गावनि इमेजखौ बिल्डआप खालामनानै लाबाय, सासे दक्ष राजनैतिक नेता, शक्तिशाली सासे राजनैतिक नेता हिसाबै गावनि सिनायथिखौ बिथाङा गायसननो हाबाय। बेबायदि सासे नेताजों दिनै भारतबर्षनि बिभिन्न दल संगठन जेरै दा ओंखारबाय थादों बिजेपि दलानो होन, आरएसएसआनो होन, सोरबा कंग्रेसआनो होन, सोरबा सिपिएम सिपिआइ दलानो होन, बा आसामनि जायफोर जेसेबां दल संगठनफोर दं बिथांमोनहाबो हाग्रामा महिलारि बिथांजों गोथौयै खाथिजों सोमोन्दो दङ। आरो बेबायदि सोमोन्दोखौ सिगांनिफ्रायनो हाग्रामा महिलारिजों प्रत्येक दल संगठनानो लाबोदों हिसाबै सम सम हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्ली बा बेबायदि गुवाहाटी जेरावखि थाङा मानो बेफोर दल संगठननि नेताफोरजों बे आरएसएसनि नेतायानो होन, बिजेपिनि नेतायानो होन, बिथांमोनखौ लोगो हमनानै बा बिथांमोनहाबो हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै रायलायनाय बा सावरायनाय बेफोर गासैबो हाबाफारिया सोलिबाय थानाय जाथाय। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दिल्लीयाव थांनानै बिजेपिनि नेताजों सोरजोंबा जुदि सावरायदोंब्ला बा आरएसएसनि नेताफोरजों दिनै जुदि बहाबा सावरायदोंब्ला लोगो मोनलायनानै बेयो मोनसे गिदिर बाथ्रा नङा, जाफेरै जाथाय नङा। बेबायदि जाथाया सिगाङावबो जाबोदों। बेबायदि सावरायनाय लोगो हमलायनाया गोदो गोदायबो जाबोदों, सिगांफोरनिफ्रायनो जाबोबाय थादों। दा दिनै जानायखौ लानानै एसेबां हुलुस्थुर जादों मानसिफोरनि गेजेराव आं बेखौसो बुजिनो हायाखै। आरो बेखौनो लानानै जे माखासे बांसावनाय फैदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएस आरो बिजेपिनि नेताफोरखौ लोगो हमनानै बे बिपिएफ दलखौ बिजेपिआव सामिल खालामनायनि मोनसे बुजाफराखौ बिथाङा खालामदों होननानै ससियेल मिडिया बा माखासे खौरां बिजोंफ्राव जे फोसावनाय जादों बेखौ नुनानै जोङो आसरित मोनदों, गोमोनाय मोनदों जे नंथारै बाथ्राफोरखौ दिनै ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंफ्रा मानो फोसावनाय जादों। दा आंनि स्पष्टीकरण होनाय बाथ्रा बिसो जे बेबायदि बिजेपि दल बा बिपिएफ हान्जाखौ सिफायनानै बेवहाय सामिल जाहैनायनि बाथ्रा खोथाखौ लानानै हाग्रामा महिलारिया खुनु नेताजों रायलायाखै आरो बेबायदि खुनुदिन जानो हाया, असम्भब। आरो बे नंखाय बाथ्रा, फोलानाय बाथ्रा। बेवहाय हयथ' माखासे माने भेस्टेड इन्टारेस्टेड माखासे मानसिफोर दङ, माखासे बिपिएफ हान्जाखौ हयथ'बा दाग फोनांनो थाखाय सानग्रा, बेबायदि लुबैग्रा माखासे दल संगठन बा नेताफोर दं जानो हागौ। बिथांमोननिफ्राय बांसावनायनि बादै दस्रा जेबो नङा। बेवहाय बिपिएफ दला बिपिएफ दलैनो थागोन। आरो राजनितिक भाबै बुजाफराखौ लानानै खामानि मावनायाव जोंहा मोनसेल' उद्देश्य दं जे बिटिसिखौ जोङो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिएलटि आरो आबसुआ लोगोसे बर'फोरनि एलाइड अर्गानाइजेसन साहित्य सभा, आबोब, दुब्बा, हारिमु आफाद, सिसिबिएम आरो सब जाति जनगोष्ठियानो दिनै खौसेयै जोङो आन्दलन खालामनानै 2003 सननि 10 फेब्रुवारियाव सुक्तिखौ खालामदों। आरो बे 6 सिडिउलाव खालामजानाय बे बिटिसिआ बिराद शक्तिशाली, बिराद गोरा मोनसे माने एरेन्जमेन्टमोन। खिन्थु 2020 सननि 27 फेब्रुवारियाव बिटिआर सुक्ति खालामनायनि गेजेरजों बे 6 सिडिउल बिटिसिखौ जेरैबायदि हरलां हरथां खालामबाय, जेरैबायदि लथं फथं थरलं थरफं खालामबाय, बेखौ नोजोर होनानै जोङो बिटिसिखौ बेबायदि बायग्रब जिग्रब थरलं थरफं हरलां हरथां अबस्थायाव जोबस्रांनाय फारसे जों थांहोनो हाया। बिटिसिखौ जोङो 6 सिडिउल हिसाबै हमथाफिननांगोन, रैखा खालामनानै दोननांगोन। बेनि थाखाय जोङो बिटिसि सुक्ति साखरकारि नेताफ्रा, बै समनि नेताफ्रा, बै समनि दल संगठनफ्रा ज' जानानै बे रैखाथि होनायनि थाखाय राजनैतिक भाबै जोङो दा दायित्व कर्तब्यखौ पालन खालामनो थाखायनो प्रयजनाव जोङो दिल्लीयावनो होन बा बहाबानो होन जोङो जोंनि
गोहो आरो क्षमताखौ लानानै बिटिसिखौ बोरै हमथानो हायो बेनि राजनैतिक अभियान आलाप आल'सनाखौ खालामनाया बे स्वाभाबिक आरो बेखौनो जों दा हाग्रामा महिलारि बिथांखौ खालामहोनो थाखाय माने बिथांखौ दायथ' होदों आरो मोनसे खोथा बे जे RSSनि सोरबा दैदेनगिरिखौ हाग्रामा महिलारिया माने बिथाङा आथिं हमनानै भक्ति खालामदों होननाय बाथ्राया पिक्साराव जे ओंखारदों बेखौ साननानै गोमोनांगौ बेहाय जेबो गैया जोंनि भारतीय संस्कृति भारतीय मानसिफोरनि संस्कृति जोंनि हारिमु जोंनि परम्पराया जाहैबाय दुइसिनफ्रा बैसोगोरासिनखौ देरसिनखौ आथिं हमनानै मोनसे सनमान होनाय मोनसे बे भक्ति खालामनाया जोंनि समाजाव जोंनि जाथियाव भारतीय समाज बेबस्था संस्कृतियाव बे दङ बेखौ लानानै साननांगौ जेबो गैया आरो बेनि थाखाय क्षमतायाव फैनो थाखाय आथिं हमदों होननाय बाथ्राया नंखाय बे जाबाय ज्येष्ठफोरखौ कनिष्ठफ्रा अर्थात दुइसिनफ्रा बैसोगोरा देरसिनखौ मोनसे सनमान होनाय मोनसे भक्ति खालामनाय बिनिसो मोनसे माने फोरमान आरो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होगोन राजनितियाव इसेबां शक्तिशालि नेता हिसाबै गावनि परिचयखौ होनानै बिथाङा दिनैहाय लानो हाखांनायनि उनावबो सासे गिदिर गोलाव गोहोगोरा राजनितिक नेता जानायनि उनावबो जेबो अहंकार गैयालासे जेबो घमण्डि गैयालासे जेबो माने बिथांनि गोसोआव माने आपत्ति गैयालासे जे बिथाङा जे सोरबा गावनि बैसोगोरासिनखौ आथिं खुलुमदों बिथांनि बे उद्धार बे माने देरसिन लावसिनफोरखौ सनमान होनो रोंनाय सिबिनाय बे गुना आसरित गुन आरो बे गुननि थाखाय आं हाग्रामा महिलारि बिथांखौ माने धन्यबाद होगोन जे इसिबां गिदिर सासे राजनितिक नेता जासेयावबो बे जे जोंनि संस्कृतिखौ बावाखै जोंनि परम्पराखौ बावाखै समाजनि ज्येष्ठफोरखौ सनमान होनायखौ बिथाङा जे दिनैसिमबो दिन्थिगासिनो दङ बे आदर्शआ थारैनो बाख्नायथाव आरो बेखौ जों बयबो सोलोंनांगौसो हाग्रामा महिलारिया इन्डियान सरकारनो मोनसे लेटार लिरदों होननानैबो बुंदों बिनि सायाव मा बुङो सार दा भारत गभर्नमेन्टनो बा बबेबा माने हानजानि नेताफोरनो पलिटिकेल मबिलाइज खालामनायनि नामाव लेटार लिरनाया बे गोदान बाथ्रा नङा दिनै जायफोर राजनितिक दल दं आसामाव बे दलफ्राबो मालाबा माने सरकार सालायनाय दलफोरनि हेंथायै बिरोधि दल जानानै थानाय समफ्राव बेबायदि माखासे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो लेटार लिरनाय बा बबेबा दलफोरनि नेताफोरनो लेटार लिरनानै फोरमायनानै बे मोनसे पलिटिकेल केम्पेइन पलिटिकेल मबिलाइज बा राजनितिक भाबै बे अभियान खालामनाया खुनु बावहाय माने गोमोनांगौ बाथ्रा गैया आसरित जानांगौ खोथा गैया दिनैहाय बिटिसिआव जे जाबाय थादों बेनि आसल पिक्सारखौ आसल सावगारिखौसो बिथाङा दिनैहाय बेरखांहोनानै भारत गभर्नमेन्टनो बा सोरबा माने बिजेपिनि नेतानो बे रोखोम लाइजामखौ लिरदों आरो बे लाइजाम लिरनाया खुनु भुल नङा जुदिও लिरनाय जादों दा लिरनानै गथायदों गथायानि बिनि प्रमानखौ आं दिनै होनो हानाय नङा खिन्थु ससियेल मिडियायाव जेरैबायदि ओंखारदों बेबायदि लेटार साबमिट खालामदों होननाया बे जुदि नंमारगौब्लाबो बेवहाय जेबो भुल गैया आरो बे लेटार लिरनानै गथायदोंआ नंमारगौब्ला बियो माने गेबें मोनसे राजनैतिक हाबाफारि होननानैसो आं बुंगोन आरो बिपिएफ दला बिटिसिखौ सृष्टि खालामग्रा नेताफोरजों दाजानाय दल हिसाबै बिटिसि बासायनांगौनि थाखाय जों जिखुनु धोरोम जिखुनु धरनि जिखुनु रोखोमनि जायखिजाया माने बिबानखौनो रुजुननो थाखाय जेब्लाबो बिपिएफ दला थियारि आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौनो दिल्ली गुवाहाटी जेरावबो बे अभियानखौ सालायलांनो थाखाय जों बिपिएफ हान्जाया फुरायै माने बिथांनो गोहोखौ होनाय जादों आरो बिथाङा बे मथेनो दा मावगासिनोबो दङ आं सानो बिथांनि बे अभियाना थाबैनो मोनसे फिथाइ थायगोन जाफुंसारनायाव फैगोन आरो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय लुबैनाया अब्ला मोगथाङाव महर मोनगोन बेखिनिखौनो आङो आसा खालामनानै दं बायसान्सनि हाग्रामा महिलारिया बिजेपिजों जगदान जाहैमारोब्ला बिपिएफ हान्जाया माबा मोनसे जाहैगोन बिपिएफ दलनि हाग्रामा महिलारिया प्रेसिडेन्ट बिपिएफ दलखौ नागारनानै हाग्रामा महिलारिया बिजेपि दलाव हाबहैनायनि बाथ्राया सिमाङावबो जानो हायै बाथ्रा मोगथाङावथ' जाखाया सिमाङावबो जाफेरै बाथ्रा बियो बे नंखाय बाथ्रा बे गासैबो माने ओरैनो अपप्रचार हाग्रामा महिलारिनि महर मोखाङाव हांगार फुननो थाखाय सोरबाया फोसावनाय बाथ्रा हाग्रामा महिलारिया गावनि दलखौ गारनानै बिजेपिआव हाबग्रा नेता नङा हाग्रामा महिलारिया सोरबा गावनि जोनोम होनाय गावनि खांनाय गावनि गोरबोजों जोनोम होनाय पार्टिखौ नागारनानै गुबुन हान्जायाव हाबगोन बे बाथ्राखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि खुनु रायजो राजाफ्रा माब्लाबाबो माने फोथाया साना आरो हाग्रामा महिलारिया बेखौ थैलाय बुजिलाय
मावा बे नंखाय बाथ्रा खोथाया बेसो जे BPF नि महर मुस्रि आरो BPF नि अस्तित्वखौ लानानैनो BPF दलनि जोंनि गासैबो माने मा होनो खसाबखौ गाननानैनो जोङो सरकाराव थानानै खामानि मावनायनिसो अभियानखौ खालामबाय थादों आरो बे अभियाननिनो अंश हिसाबै दा जायफोर बाथ्राफ्रा ओंखारलाबाय थादों हयथ' बेफोरो माखासे सैथोथाबो दङ आरो माखासेया नङा जेरैहाय हाग्रामा महिलारिया BJP आव हाबनो नागिरदों होननाय बाथ्राया नङा हाग्रामा महिलारिया BJP आवनो थाबाय थानानै खामानि मावगोन सरि माने BPF आव थानानैनो खामानि मावगोन बायसान्सनि हाग्रामा महिलारिया BPF हान्जाखौ नागारनानै BJP आव हाबनानै बै माखासे दैदेनगिरि MCLA आरो माखासे MLA फोरा माबायदि जागोन सार आरो सरकारखौ माबायदि दालांगोन ना बे खोथाखौ जों दा सालाय बिजौआव लाबोनो नाङा हाग्रामा महिलारिया BPF खौ गारनानै BJP आव जइन जाहैगोन होननाय बाथ्राखौ जोङो खुगायावनो लाबोनो नाङा सालाय बिजौआवनो लाबोनो नाङा बेबायदि खुनु खामानि हाग्रामा महिलारिया मावाखै बेबायदि जाथाय खुनु जायाखै BPF दलखौ शक्तिशालि खालामनायनिसो बिथाङा राजनैतिक माखासे आयदा हाबाफारिखौ लानानै दिल्लीयाव खामानि मावगासिनो दं BJP नि नेताफोरजों सावरायगासिनो दं बेवहाय BJP आव हाबहैनायनि खुनु बाथ्रा फंसेबो गैया आरो बेबायदि साननाय सिन्ताधाराया ना हाग्रामा महिलारिनियाव दं ना BPF नि सोरबा नेतानियाव दं ना सोरबा वार्कारनि माने गोसो गोरबोआव दङ बेबायदि जेबो गैया दिनैनि जोंनि थांखिया BPF दलखौ शक्तिशालि खालामनांगौ आरो बेनि थाखाय जोङो सरकार खुंनो हानाय मोनसे बे जोंनि आरो जे थांखि बे थांखिखौ जाफुंहोनायनि थाखायसो जोङो मोनसे हाबाफारिखौ लानानै जाफुंहोनो खामानि मावबाय थादों फैबाय थानाय बिसायख'थि जेनेबा माबानि सायाव सारा माने BPF हान्जाया माबायदि माबालागोन सार नोंथांमोनहा मिथिगौ दिनै जों अपोजिसनाव दङब्लाबो जोंखौ बाध्य खालामनानै दोननायसो BPF दला हारसिङैनो थांनाय 2020 नि BTC इलेक्सनाव 17था मोनदों 17 जन MCLA आव जों देरहादों माखासेफ्रा 6था माखासेफ्रा सोरबा माने 9था सोरबा 11था देरहादों जोङो सरकार बानायनो मोननांगौमोन गभर्नरा जोंखौ सरकार बानायनो लिंहरनांगौमोन खिन्थु माखासे राजखान्थि बेवहाय गुलाय गुजाय आरो माने फाव फान्दायनाय बेबायदि जाथाय जानानै थांनायनि थाखाय जोंनि सरकार बानायनो थांनांगौ लामायाव जोंखौ मोनसे माने होरख्ला होथेनानै दोननायनि खारनावसो जों सरकारखौ बानायनो हायाखै दा दिनै जों अपोजिसनाव दं होननानै जोंखौ सोरबाया जुदि दुरबल जाबाय गैला BPF बेबायदि होननानै जुदि सानदोंबा बेयो मोनसे सुइसाइडेल BPF दला दा बाय रायजोफोरनि गेजेराव ग्रासरुट लेभेलाव गाहाय थाखोआव गामि गामि नखर नखर बांसिनै शक्तिशालि जागासिनो दङ आथिखालनि UPPL सरकारनि गावसोरनि जबान होनायफोरखौ मोनसेबो मावफुंनो हायियाव नखर नखर साख्रि होनो नागिरदों सासेबो होनो हायाखै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होनो नागिरदोंमोन मोनसेबो हायाखै गांसे भट गांसे साख्रि होनदोंमोन मोनसेबो हायाखै सारेन्डारि NDFB फोरनि रिहेबिलिटेसन सासेनिबो होनो हायाखै आर्मि CRPF पार्लामेन्टारि फर्स बेवहाय पुलिसाव सासेबो दिनैहाय सारेन्डारि NDFB सेंग्राफोरखौ होनो हायाखै मार्टियार्स न'खरनो दिनैसिम थाइसे थाखा दिनैहाय एक्स रेसियानि नामाव दानि सरकारा होनो हायाखै बेबायदि माखासे गोबां आरोबाव जाथाय दं बिथांमोनहा मावफुंनो हायो आरो उन्नयननि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायाव दिनै UPPL सरकारा बिथांमोनहा बिजि खान्दासेबो दिनै मावनानै रायजो राजाफोरनो होनो हायाखै आरो बेबायदिखौ नोजोर होनानै दिनैनि दिनाव बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जायफ्रा खोमसि खोमलाव साना हवा UPPL खौ समर्थन खालामदोंमोन परिबर्तननि जयगान गायफानानै बे मानसिफ्राबो दिनैहाय UPPL सरकारखौ गाबोननो बायबा हामसिगौ दिनैनो बायबा हामसिगौ होननानै लुबैग्रा मेला हाजार हाजार मानसि ओंखारबाय आरो बेबायदि मानसिफ्रा दिनै BPF आवनो जरदार भाबै खामानि मावफिननानै BPF खौ सरकाराव लाबोफिननांगौ होननाय मोनसे राजनैतिक उद्देश्यजों खामानि मावगासिनो दङ गतिके दिनैनि दिनाव BPF दलानो BTC नि ग्रासरुट लेभेलाव नखर नखर रायजोफोरनि खाथियाव बयनिख्रुइबो बांसिन समर्थन मोननाय हेफाजाब होजाग्रा राजनैतिक दल शक्तिशालि दल बेखायनो फैबाय थानाय इयुन समाव BPF दलानो BTC ओनसोलनि जायखिजाया इलेक्सन बे MP आनो होन बे MLA आनो होन बे BTC इलेक्सनानो होन जों एबार BPF दला जों आसा खालामनायनि बांसिन बेबायदि देरहासार जानायनि बे माबाखौ फिथाइखौ जों मोनगोन गतिके फैबाय थानाय इलेक्सन मोनफ्रामावबो BPF दला केन्डिडेट होनानै बाहागो लागोन BPF सरकारा सरकार दागोन BPF दला सरकार दागोनाथ' फाक्काखा बाहाय खुनु गोनो गोथो जानांगौ खोथा गैया
जों सिगांनिफ्राय बुंबाय थादों दिनैनि दा जायफोर सरकार दङ बे सरकारनि आयुआ 2.5 बोसोर 3 बोसोर मेक्सिमाम थांनो हागौ बेनि बारा गोलाव थाङा खारन बेबायदि खामानि मावनो हायै सरकारजों रायजो राजाफ्रा गोजोननाय मोना आरो बेबायदि सरकारखौ सिफायनो थाखाय रायजो राजाफ्रानो आग भाग लागासिनो दङ दा बेखायनो गिदिं गिदिं फैयै फैयै बिपिएफआनो दिनैहाय बिटिसिआव सरकार दाफिननायनि बे नैबे माबाया पर्जाया फैफिनगासिनो दं आरो उनावबो इलेक्सन जानानै जे सरकार बानायनायनि जेला थासारिया फैगोन समा फैगोन होमबा बेयावथ' आरो स्पस्त'बाव बुंनांगौआनो गैखाला बिपिएफआ एकदम हारसिङैनो गोसो खुसियै सरकार सालायनो हानाय बायदि जखानि एमसिएलएफोरखौ जों देरहाहोनो हागोन